जायखौ आं बयनिफ्रायबो साबसिन मोजां मोनो, नाथाय बियो आंखौ नेवसिलांबाय। नाथाय आं बे हाग्रानिफ्राय थांनाया गाहाम जागोन। नङा, आं बे हाग्रानिफ्राय माब्लाबाबो थाङा। आं बे हाग्रानिफ्राय थांनांगौबा आं सिगांनि जाथायखौ गोसोखांनानै गोबां दुखु सहायनांगोन। बनसो नागिरहैलाबायनोसै ना? आं दिनै बन लाबोला। सोर मानसि गोग्लैना थागोन बेथ' सोर जाथावगौ मानसिया ना सोरजोंबा दाय मावनानै बुजादोंसो? नङा, जानो हागौ हारिनि माबा मोनसे बाथ्रा दं। सोर नों फंबाय? आं आंखौनो मिन्थियासै। आदा नोंलाय सोर जाखो? नों आंखौ दाना मिन्थिथ'नो लुगैना फंबाय? नों मा मिथिगोन आं सोर? मानो होननानै बुङोब्ला आंहा गोबां खाहानि दं। आंबो ओरैनो हाग्रायाव फैनो गोसो जायाखै फंबाय। आंबो नोंसोर बायदिनो गामियाव थाग्रा सासे सेंग्रामोन। नाथाय मा खालामनो? नाथाय फंबाय, नों सोर जाखो? आंनि आफाया बे रायन' हाग्रानि जोबोर गिदिर बिबानगिरि। फंबाय, नों बेयावनो थाथ'। नोंना देहाया दाबो थिग नङा। थाथ'। आं मा जाया जानाय नंला बेयाव थानानै। आदै आं बेयाव बारा गोबाव थानाय नंला। आं बे जायगानिफ्राय थांसै।
Labo. Ôi, sư. Ôi. Bị thua. Ang boleh manusia. Wiku tuh ang tanda bahasa ya. Mamu kan naik ke singkar bro. Ôi beta cô hơ. Ôi. Ôi. Ê beta đừng nữa. Wow.